Hello friends, बरायबाय Bodo Info YouTube channel आसा खालामो बयबो नोंथांमोना मोजां दङ। रेशन कार्डनि बिग आपडेट लाना फैदों माखासे डिटेल्स भिडिअ जायफ्रा रेशन कार्ड दङ नोंथांमोना भिडिअखौहाय हानायसेबां शेयार खालाम नायदो आरो बुजिदो बेनिफ्राय माइरं मोनाबा मा जागोन आरो लोगोसे जायफ्रा पिएम किसान एबा अरुणोदय पेन्सन मोनो नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ बेयावबो नोंथांमोना आपडेटखौ मोननो हागोन। सो जायफ्रा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामबानो जाबाय आसा खालाम नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबा लास्टआव लाइक खालामगोन। सो बिदिब्ला गोबाव खालामा जों थांनो अफिसियेल साइटआव बेनिफ्राय जोङो डिटेल्सखौ नायनोसै गभर्नमेन्टआ मा होनदों एबा आपडेटखौ होदों। दा जोङो मोनसे अफिसियेल साइटआव फैबाय आसामनियाव जेरावनोखि रेशन कार्डनि बागै नोंथांमोना डिटेल्सखौ बेयावनो मोनबाय थायो आरो गोदान रेशन कार्ड जानाय लोगो लोगो नोंथांमोनजोंहाय आपडेटखौ लाबोगोन चेनेलाव। बेखायनो जायफ्रा चेनेलाव गोदान नोंथांमोनाहाय नायबाय थाबानो जाबाय जाहाथे आपडेटखौ नोंथांमोनाहाय मोनबाय थानो हायो। दा लोगोफोर गभर्नमेन्टआ मा मोनसे डेट फिक्स खालामखो जों बेखौ नायनोसै A to Z आरो माइरं मोनाबा नोंथांमोना बेनिफिसियारिफ्रा मा खालामनांगौ बेनि सायावबो मोनसे डेट फिक्स फैदों एबा आपडेट फैदों। दा बे जाबाय जोंहा अफिसियेल मोनसे आपडेट होदों चिफ मिनिस्टारा मोनसे आपडेट खालामदों। दा बेनो जाबाय माइरं मोननायनि सायाव। दा जायफ्रा रेशन कार्ड दङ नोंथांमोना डेट फिक्स मोनबाय। दा बेनि बागै सिगाङाव मोनसे भिडिअ खालामदोंमोन जायफ्रा नायदों नोंथांमोना मिथिखागौ। स' बिनिफ्राय दायो डेटखौहाय फिक्स खालामबाय जे जायफ्रा रेशन कार्ड दङ नोंथांमोन डेटआ जाबाय 1 निफ्राय 10 अक्ट'नि गेजेराव नोंथांमोना जायखिजाया एजेन्टनिफ्राय माइरंखौ मोननो हासिगोन। थ' जायफ्रा नोंथांमोना दङ रेशन कार्ड 1 अक्ट'निफ्राय 10 अक्ट'नि गेजेराव नोंथांमोना मोनसिगोन आरो बेनो जाबाय स्टार्ट जाबाय। थ' बेखायनो जोबोर मोजां जाबाय। दा खायसे खायसे जायगायावहाय माब्लाबा एसे लेट जायो बेखायनो डेटखौहाय फिक्स खालामबाय गभर्नमेन्टआ। दा गभर्नमेन्टआ मोनसे स्ट्रं अर्डार खालामबाय जायखिजाया नोंथांमोना 1 अक्ट'निफ्राय 10 अक्ट'नि गेजेराव नोंथांमोना मोनसिगोन। बेजों लोगोसे नोंथांमोननि अरुणोदय पेन्सनाबो जायखिजाया दाननि 10 अक्ट'आव नोंथांमोननि एकाउन्टआव हाबसिगोन। दा बेखायनो 10 डिसेम्बर जानाय लोगो लोगो नोंथांमोना एकाउन्टआवहाय अरुणोदयनि फैसाखौ मोनगोन एबा पेन्सनखौ मोनगोन। स' बेनिफ्राय मोनसे दानिया बेयाव मोनसे स्पेशल आपडेट होदों बेनो जाबाय माइरं मोननायनि बेसेबां मोनो। दा 35 केजि मोनगोन जायफ्रा अरुणोदयआ नोंथांमोना आन्ना यजना कार्ड दङ रेशन कार्ड दङ बिथांमोननोहाय न'खरसेयाव 35 केजि माइरंखौ होनाय जासिगोन। आरो बेजों लोगोसे नोंथांमोना मोनदों मोनसे प्रायरिटि हाउसहोल्ड होननाय बेयाव साफायाव 5 केजि होनाय जासिगोन। स' हमना ला सासेयाव 5 केजि बेखायनो जुदि नोंथांमोना साबा दङबा 25 केजि नोंथांमोना माइरंखौ मोनथारनांगोन। थ' बेयाव नोंथांमोननि थाखाय लेटेस्ट आपडेट सफैदों। स' बेनिफ्राय बोरै मोनगोन मोना गासिबो डिटेल्सआ एबार थाजोबसिगोन। बेखायनो मोनसे मोजां आपडेट जादों बे गभर्नमेन्टनिफ्राय। दा बेखौ नायोब्ला जों नायगोन गासै हाउसहोल्डआ आसामाव बेसेबां कभार खालामगोननो। स' बेनो जाबाय 55,60,916 दङ हाउसहोल्डआ। दा हाउसहोल्डआव मोनसे न'खराव साथाम साब्रै माइरं मोनग्रा बेनिफिसियारि थायो। अब्ला गासै आसाम स्टेटआव बेसेबां दङनो बेनिफिसियारिया जों बेखौ नायोबा मोनदों 1,90,93,266 बेनिफिसियारिस दङ बिथांमोनाहाय माइरं मोनजागोन आसाम स्टेटनिफ्राय। स' आसाम स्टेटनिफ्राय बिथांमोना माइरं मोनगोन एबा बेनिफिसियारिफ्रा माइरं मोननो हासिगोन। स' बिनिफ्राय मोनसे बाथ्रा होनबावदों जे नोंथांमोना जेब्ला माइरं लायो अब्ला नोंथांमोनाहाय कालेक्ट नोंथांमोना खालामनांगोन बेनो जाबाय नोंथांमोननि राइसखौ एबा नोंथांमोननि माइरंखौहाय मोनसिगोन। बेजों लोगोसे नोंथांमोना एजेन्टआव थांनानै दा नोंथांमोना डेट फिक्स होनायाव थांनानै लाबानो जाबाय। बेनिफ्राय कालेक्ट रिसिप्ट नोंथांमोना रिसिप्ट मोनबोगोन बेसेबां नोंनो माइरं हरदों हराखै बेसेबां केजि हरदों हराखै गासैबो रिसिप्टआ लागोन एबा नोंथांमोना मोनगोन। स' बेखौ नोंथांमोना जाहाथे लायो बेखौ खावलायदों गभर्नमेन्टआ। दा बेखायनो 35 केजि मोनदों मोनाखै गासैबो डिटेल्सआ रिसिप्टआव थाजोबसिगोन। स' बेनिफ्राय जुदि नोंथांमोना माबाफोर जाहोनाव जुदि माइरं मोनाब्ला बेयाव मोनसे गभर्नमेन्टआ नाम्बार होदों। स' बेयाव टल फ्रि नाम्बार होदों बेयाव नोंथांमोना रायलायहरनो हागोन खिथाहरनो हागोन जुदि माबाफोर नोंथांजों माबाफोर जुदि प्रब्लेम जादोंबा नोंथांमोना बेयाव शेयार खालामनो हागोन होननानै गभर्नमेन्टआ मोनसे बेहाय नाम्बार होदों। देन बेनिफ्राय टल फ्रि नाम्बाराव कल खालामनोबा नोंथांमोननि मोनसे फिक्स टाइम दङ बेनो जाबाय 9 बाजिनिफ्राय फुंनि एन्ड मोनानि 6 बाजिसिम नोंथांमोना कल खालामनानै रायलायहरनो हागोन। स' बेनिफ्राय पिएम किसाननि राङारि अनसुंथाइ मोनग्राफोरा एकाउन्टआ गासिबो अके जानांगोन। नोंथांमोना मार्च दानाव हाबगोन इनस्टलमेन्टआ 16 किस्तिया नोंथांमोना मार्चआवसो मोनगोन दायो मोनथ'नाय नंला। बेनिफ्राय अरुणोदयआ 10 अक्ट'आव नोंथांमोना मोनगोन। दा बेनोमोन नोंथांमोननि माखासे डिटेल्स भिडिअ आसा खालाम नोंथांमोना गासैखौबो डिटेल्सखौ बुजिजोब्बाय।